Hi guys, welcome back to Burmal MRY YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै न'खरनि फिसाजो फिसालाफोरनि मिनि ब्लग आरोना लोगोफोर, मिनि ब्लग, ड्रेस बायनायनि मिनि ब्लग लाबोदों। नोंथांमोना गोसो गुदुंब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आङो लं भिडिअ लाबोनो हायाखै गाइसमोन, लं भिडिअखौ साननैसो लाबोगासिनो दं। माने न'आव थांबाथाय फिसाला फिसाजोफोरनो आङो ड्रेस बायना होनो मोनाबा गोसोखौनो गोजोननाय मोना। बेखौ लानोसै, आनजा लायनोसै। आरो गस्लायालाय, गस्लाया आखायलाय इसे बेखौ लानोसै। हायाव उन्दुना नोङो गुफुर लाजाया। आंखौ नुना लाखो नालाय। अबाव थांनो? सापुरि। सापुरियाव मा खालामनो? गस्ला बायनो। गस्ला बायनो? ए, मा बायगोन नोङो? आङो स्कार्ट। स्कार्ट। ओमफ्राय नोंलाय? गस्ला लंपेन्ट। गस्ला लंपेन्ट। ए दे। गस्लाबो बायगोन आं। गस्ला बायगोन। फैदो, गस्ला लंपेन्ट लाखाबाय माथो। ए मालाय खिन्थानाय जेबो गैयाखै। थांसै, फैदो फैदो। हा, मा नांगौ? सेन्देल। सेन्देल दंखायो माथो नोंनाव। सेन्देल गैया, दखानावनो बायगासिनो। ए फैदो फैदो, थांसै फैदो। फैसा गैला, गाबोन लांफै फै, गाबोन लांफै फै। थांला। मा होनदों? सेन्देल नांगौ? सेन्देल दंखायो माथो नोंनाव। नांगौ होनबाबो क्रिस्टिना, क्रिस्टिना मालाय सेन्देल लायाखै। नोंखौ नायो, नंगौ नालाय नालाय इनो होननांगोन। इनोखौ नाङा। हा, हैप्पी, अभी खुश हो गया ना? तो खुश हो गया। चलो चलो, तो मिल गया अभी चप्पल। फैदो फैदो। कृष्णा, अ कृष्णा, नोंबो नांगौ? सेन्देल नांगौ? सेन्देल नांगौ नोंनोबो? नै सासेनो सासे जनानै होलायबा, सासे नै सेन्देल नाय बिलाय। मोजाङै। पिंक नामा? पिंक ना एखे ग्रिन नांगौ? गानलाय, जागोन ना जाया? गानलाय गानलाय गानलाय, गानदो। दे, गानना जाया। पिंकखौनो लागोन ना बेलेग कालार लागोन? हा, बेखौनो लागोन। पिंक कालारे ভাল। वा, मा मा लाखो? मानो बुरजा? वा, दा फैलायबाय, बेखौ जालायनोसै। माबोरै खबर मालिक? जेन टेने माबोरै जेन टेन ओरैनो हरलाय। क्रिस्टिना, मा मा जागोन नोंसोरलाय? हा, मा जागोन? पकरि साहा। पकरि साहा, ओमफ्राय दावदैनि माबा, दावदैनि आलु चप। दे अमा लायबाय। ए नांबाय नामा? नायो, नाङो मा आथा नाङो। मा मा लाबोगोन नोंसोरना? ओरै क्रिस्टिना खिथालाय, क्रिस्टिना मा मा लाबोखो देलाय खोन्थालाय। क्रिस्टिना मा मा लाबोखो? सेन्देल। सेन्देल, ओमफ्राय आरोबाव? जरासे। सेन्देल जरासे, ओमफ्राय आरो मा लाबोबावखो? गस्ला, गस्ला लाबोबाय। ओमफ्राय आरोबाव मा लाबोबावदो? लंपेन्ट, लंपेन्टबो लाबोबाय। ओमफ्राय निजोराना मा मा लाबोखो? सेन्देल, लंपेन्ट, ओमफ्राय गस्ला गांथाम। आंनि। ओमफ्राय माबायदि मोनखो गोसोखो? मोजां मोनबाय, हेपि जाबाय। माथो नों उन्दुना गाबलायदोंमोन दखं? नों माथो उन्दुना गाबलायलायदोंमोन? बेबो गाबदो, सानैबो गाबदो। मानो गाबनाय? दखानाव थांना लाजिया नोंसोर गाबनो? गस्ला लंपेन्टखौ मोना माबायदि मोनखो? हेपि। माबायदि लंपेन्टआ माबायदि? लंपेन्टआ मोजां, गस्लायाबो मोजां। सेन्देलाबो मोजां। नायनि मोजां दलद थालाय नायनि मायदि माथो गस्लायानो गलालासो हा। ओइ। दे जा कृष्णा नाय कृष्णा बोरो माबायदि ना मोजां मोनदों खुसि मोनदों नोंसोरथ' दहाय गाबदोंमोन सानैबो। मानो गाबनायमोन लासिं सिंनो? ओरैनो जों सेन्देल मोनैनि गाबदों थाव थाव सोलोंनो। सेन्देल मोनैनि गाबदों। बर'नि दख'नाजों बेसे समायदों बर' सिखोला नोंखौ मोदायजो नुदों।